आरो गिदिर मोनसे रिजल्युसन दङ जोंहा जेनेबा उदालगुरि तामुलपुर एरियाफोरनि मानसिफ्रा बिटिसि आव खामानियाव फैयोबा सानसेयैनो मावनानै थांफिननो हाया, बहुत खस्थ' जायो, गोजान जायो नालाय उदालगुरियाव जोङो मोनसे मिनि सेक्रेटारियेट एस्टाब्लिश खालामगोन। बे जों गावनोथ' मोनसे समाव बुंबायना जे बिटिआरआ नोरोग होनदोंना होनाखै देलाय? बिटिआरखौ नोरोग होनदों बिथाङा आरो बिटिसि एकर्डखौ सोरगो होनदों। फैगौ दिनफ्राव बिपिएफआनो मोजाङै बुरजा नाम्बार लानानै सरकारखौ गठन खालामगोन, जों बेखौ नुबाय थादों। नंगौ, दिनै जोंनि मावथि हान्जानि मोनसे वर्कशप, बाहाय जोङो एवारनेस लाबोदों आरो बे नोंथाङा जे जिनिसखौ सोंदों काम्पासार, बेयो एक्सुवेलि नंगौ, बिराद माने सासे रिकगनाइज सासे लिडारमोन जोंनि बिपिएफखौ सृष्टि खालामनाय, बिटिसिखौ दानाय, बिराद गिदिर गिदिर हाबा मावदों बिथाङा, खिन्थु दिनै गारनानै थांबाय। बिथाङा गोदान संसार खालामहैबाय, खिन्थु रायजोफ्रा थांफायाखै, कयजन थांफादों। रायजोफ्रा बुजिदों जे काम्पासारा जे पार्टियाव थांदों बे पार्टियाव थांनानै जेबो खामानि जानाय नङा, खारन जोङो बे बोसोरब्रैयाव नुजोब्बाय, रायजोफ्रा बयबो नुदों बे जिथु सरकार, बे सरकारा जेबो मावनो हायाखै रायजोनि थाखाय। बेनिखायनो अनेकानो थांफानो गोसोबाबो थांफायाखै आरोखि। मानसिखौथ' मोजां मोनो, जोंबो मोजां मोनोमोन, जोङो सनमानबो होयो, फैगौ दिनफ्रावबो जों सनमान होगोन, खिन्थु बेजोंथ' जों खारफानो हायाना। गावनोथ' मोनसे समाव बुंबायना जे बिटिआरआ नोरोग होनदोंना होनाखै देलाय? बिटिआरखौ नोरोग होनदों बिथाङा आरो बिटिसि एकर्डखौ सोरगो होनदों। दिनै गावनो नोरोगाव थांबाय होमबालाय जोंथ' नोरोगाव थांफानो हायाना। जों दुखु मोनदों बिथां थांनायखौ। रायजोफ्रा खिन्थु जयैनो दङ आरो फैगौ दिनफ्राव बिपिएफआनो मोजाङै बुरजा नाम्बार लानानै सरकारखौ गठन खालामगोन, जों बेखौ नुबाय थादों। इस्युआथ' बहुत दङ, जोङो इलेक्सननि एसे आगोलाव जोङो इस्ताहारखौ हगारगोन। जोंनि गेजेराव अलरेडि रिजलिउसन लाखानाय दङ, सेन्ट्रेल लेभेलाव जोङो रिजलिउसन लाबाय, जेनेबा कच राजबंसिफोरनो एसटि होनाय बा आदिबासिफोरनो एसटि होनायाव जोंहा जेबो आपत्ति गैया। आरो कच राजबंसिफोरखौ जिहेतु बिसोरो आनडिभाइडेड गवालपारा डिस्ट्रिक्टआवल' प्रटेक्टेड क्लासाव दङ, जों रिजलिउसन लादों एबार जे बिटिसि डिस्ट्रिक्टफ्रावबो जोंनि जेसेबां ट्राइबेल बेलेट ब्लक दङ बाहाय कच राजबंसिफ्रा प्रटेक्टेड क्लासाव फैनांगौ। आरोबाव गोरखाफोरनि थाखायबो जों बेखौ सिन्था खालामदों, रिजलिउसन अलरेडि लानाय जादों, गोरखा कमिउनिटियाबो प्रटेक्टेड क्लासाव फैनांगौ। बिनि बादै जोंहा बिटिसि एकर्डआव जिखिनि दफाफोर दंमोन, जिथु थालांनाय, मावनायाथ' मावजोब्बायानो, आगोलो 15 बोसोरावनो मावजोबदों हाग्रामा सारा। थ' बे मोननै जिनिसा थालांदों, जेनेबा कार्बि आंलंआव बर'फोरखौ एसटि लिस्टआव थिसननाय, बेखौ जोङो आरोबाव लाफिनदों, जों डिमान्ड खालामबावगोन, बेनि थाखाय जोङो जुजिबावगोन। आरो मोनसे थालांदों जे बड'लेण्ड जिथु हाइवे जमदुवारनिफ्राय भैरबकुन्द, बे जोंहा एकर्ड मथे जानांगौमोन, बे जायाखै, हास्लाबाखै, बेखौबो जों खालामफिननो नाजागोन एबार सरकाराव फैनायनि लोगो लोगो। बिनि बादैबो जोंहा माखासे दङ, रिजलिउसन अलरेडि लाबाय जोङो, इस्ताहाराव जोङो हगारगोन बेखौ। बड'लेण्ड इउनिभार्सिटि केम्पासखौ जोङो प्रतिटु डिस्ट्रिक्टआव जोङो केम्पास बानायगोन। आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव माखासे साबजेक्टसफोरखौ जोङो सोगोन, जेनेबा आरबिक, बेंगलि, हिन्दी, नेपालि, मास कमिउनिकेसन, टुरिजम, LLM, बेफोर साबजेक्टफोरखौ जोङो सोगोन। बे मोनसे एजेन्डा जानानै थाबाय। आरो माखासे प्रजेक्टसफोर लादों जोङो, जेनेबा आनएमप्लयड इउथफोरनि थाखाय जोङो सरकाराव फैनाय लोगो लोगो जोङो 100 crore मोनसे बाजेट लाखिदों, बाहाय स्पेसियेलि आनएमप्लयड इउथफोरनि थाखाय 100 crore जोङो बाहायगोन। आरो सिनियर सिटिजेनफोरनि थाखाय जोङो 10 crore बाहायगोन। आरो उइमेन एम्पावारमेन्ट, उमेनफोरनि थाखाय जोङो 40 crore बेखौ जोङो धार्य खालामदों पावाराव फैनायनि उनाव। आरो मोनसे दंबावो, जेनेबा बिकलंग जाय फिजिकेलि हेन्डिकेप, फिजिकेलि चेलेन्ज, बिथांमोननि थाखायबो 10 crore जोङो मोनसे बाजेट मोनसे हमनानै दोनदों। बेफोरबायदि माखासे रिजलिउसन दङ। आरो गिदिर मोनसे रिजलिउसन दङ जोंहा, जेनेबा उदालगुरि तामुलपुर एरियाफोरनि मानसिफ्रा बिटिसि आव खामानियाव फैयोबा सानसेयैनो मावनानै थांफिननो हाया, बहुत खस्थ' जायो, गोजान जायो नालाय उदालगुरियाव जोङो मोनसे मिनि सेक्रेटारियेट एस्टाब्लिश खालामगोन, बे जोंनि एजेन्डा थाबाय मोनसे। आरो मेडिकेल कलेज गायसननाय उदालगुरि डिस्ट्रिक्टआव,
आसामनि पलिसि मथे प्रतिटु डिस्ट्रिक्टआव मेडिकेल कलेज नांगौ जों उदालगुरियाव बिगोन बे मोनसे जोंनि रेजुलेसन दङ आरो गोबां दं बे रोखोम गिदिर गिदिर माने UPSC APSC एसपिरेन्सफोरनि थाखाय कचिं सेन्टार जोङो प्रतिटु डिस्ट्रिक्टआव हेडक्वार्टाराव जोङो गायसनगोन बेबायदि दङ स्किल डेभेलपमेन्टनि थाखाय सेन्टार बानायगोन बेबायदि